खुलुमबाय स्टुडिअ आं रबिन बसुमतारी बिपिएफनि एमसिएलए प्रेस मुसाहारिनि सायाव इउपिपिएलनि दैदेनगिरि बाबेल दैमारिनि माखासे बेरफ्रुसार बाथ्रा नोलोबारियाव बिपिएफ दोलोआ मा मावदों बेखौ प्रेस मुसाहारिया बुंना हो बेनो जाबाय बाबेल दैमारिनि गोख्रों राव नंगौ बिथां बाबेल दैमारिया गोख्रों रावजों बुंथिदों दि जाय समाव बिपिएफनि एमसिएलए प्रेस मुसाहारि बिथांमोना बिटिआरखौ दावदै गला होननानै बुंदोंमोन जाय बिटिआर एग्रिमेन्टखौ बिथांमोनहा लाथिख' आरो जेबो मावनो हायाखै होनना बुंदोंमोन नाथाय मावाखैब्ला धोनस्रि बियाबाव माबोरै गं 28 गामिया हाबखो होननानै गोख्रों रावजों बाथ्रा बुंथिदों बिथां बाबेल दैमारिया जाय बिटिआर एग्रिमेन्टखौ दिनै बिथांमोना जिर' मोनसे होननानै बुंदोंमोन किन्तु दिनै प्रमद बर'नि जि सरकार आरो एग्रिमेन्ट खालामनानै जा फायदोंमोन बियो दिनै गहपुरसिम बा सिमलिगुरिसिम जोंनि एक्सटेनसन जानांगौनि बाथ्रा बेथ' दिनै लासै लासै जाबोबाय आरो बेखौ लानानैनो दिनै मोन 60टा गामि गहपुरसिम दिनै जोंनियाव सरजाबफाबाय आरो सरजाबनायनि कारनावनो दिनै जोंनि धोनस्रि समष्टियाव मोन 28 गामिया जोंनियाव हाबबाय आरोबाव बिथाङा माखासे गोख्रों बाथ्रा बुंथिबावदों दि धोनस्रि बियाबाव दिनै बिपिएफआ 4 एबा 5 नम्बरावसो थागोन जोंनि इउपिपिएल सरकारा जेसेबां खामानि मावदों बेबायदि प्रेस मुसाहारिया खामानि मावनो हायाखै होनना गोख्रों बाथ्रा बुंथिदों बिथां बाबेल दैमारिया बिटिआरखौ दावदै गला बिटिआर एग्रिमेन्टखौ लाथिख' होनना बुंग्रा प्रेस मुसाहारिया दिनै गहपुराव थांनानै जों बानायगोन होनना बुंनाया टटेलि फेलार आरो जौगानायनि बिथिङाव प्रेस मुसाहारिया हिसाब लुबैदोंब्ला जों बेखौ होनो हायो सिगां समाव नोलोबारियाव बिपिएफ दोलोआ मा मावदों बेखौ प्रेस मुसाहारिया बुंना हो होनना गोख्रों रावजों बाथ्रा बुंथिदों बिथां बाबेल दैमारिया दानिया फैदो बिथां बाबेल दैमारिनि आबुं बाथ्राखौ जों मिथिना लानि बावै समनि सिगां जों नुनो मोनदों जोंनि धोनस्रि समष्टिनि एक्जिस्टिं जाय बिपिएफनि एमसिएलए बिथाङा गहपुराव थांनानै गोबां बाथ्रा बुंनाय जों ससियेल मिडियायाव जों नुनो मोनदों दा बेखौ जों लानानैनो आरो बिथांमोना नैबे समाव मा गोसोदों बबे मोनसे थांखिखौ लानानै बिथांमोना थांदों जाय समाव बिथांमोना दिनै बिटिआरखौ माने दावदै गला होननानै बुंदोंमोन जाय बिटिआर एग्रिमेन्टखौ दिनै बिथांमोना जिर' मोनसे होननानै बुंदोंमोन किन्तु दिनै प्रमद बर'नि जि सरकार आरो एग्रिमेन्ट खालामनानै जा फायदोंमोन बियो दिनै गहपुरसिम बा सिमलिगुरिसिम जोंनि एक्सटेनसन जानांगौनि बाथ्रा बेथ' दिनै लासै लासै जाबोबाय आरो बेखौ लानानैनो दिनै मोन 60टा गामि गहपुरसिम दिनै जोंनियाव सरजाबफाबाय आरो सरजाबनायनि कारनावनो दिनै जोंनि धोनस्रि समष्टियाव मोन 28 गामिया जोंनियाव हाबबाय दा बेखौ लानानै बिथाङा थांनानै गोबां बाथ्रा बुंहैदों किन्तु बिथांमोना जिर' जेबो गैया होनना बुंदोंमोन जेबो मावनो हायाखै आंथ' नुदों ससियेल मिडियायाव जेबो मावनो हायाखै मावाखैब्ला दिनै बे 28 गामिया बोरै हाबखो आरो बेखौ हाबनानै बिथांमोना क्रेडिट लानो नामायदों जों बुंगोन दिनै धोनस्रि समष्टि हिसाबाव नों दिनै जुदि प्रेस मुसाहारिया खोला लेभेलाव माइनरिटि ओनसोल दङ बेयाव थांनो बियो बेसेबां भट मोनगोन आरो जोंनि थाखानाय बर' गामियाव बेसेबां भट मोनगोन जोंथ' सानदों बियो दिनैनि धोनस्रि समष्टियाव माने 4 नम्बर 5 नम्बराव बिपिएफआ दिनै जोंनि समष्टियाव कारन जोङो सानजाथिंबो दिनै जों इउपिपिएल हिसाबै गोबां माने 1000नि जों भट मोनगोन आरो जों थाखानाय जिथुनिखि जोंनि समष्टियाव बेयाव जों गोबां भट मोनगोन मानोना जों जेसेबां खामानि मावदों प्रेस मुसाहारिया बेबायदि खामानि मावनो हायाखै कारन जोंनि गुडविल्सनि खामानि नों नाय बेयाव जोङो 25निफ्राय 30 किल'मिटार जोङो बेबायदि गलुसनि खामानि मावबाय एसअपिटिनि जों खामानि मावदों कलेजाव दिनै जोङो सेन्ट्रेल मोनसे लाइब्रेरि जों बनायदों आंनो बनायदोंमोन दा बे हिसाबै गोबां खामानि आरो नोङो माइनरिटि ओनसोलाव दिनै गोबां टयलेटफोर बानायदों दा दिनै प्रेस मुसाहारिया एमसिएल हिसाबै बेबायदि बानायनो हादों नामा आंनो प्रेस मुसाहारिया बुंना हो मोनसेबो बनायनो हायाखै दा बिनियाव मोनसे बाजेट फैयो बे बाजेटखौ बिथाङा बबेयाव बाहायखो जों नुदों बिथांथ' अतन्त माने बियो माखासे एरियाथिं बाहायनानै माखासे एरियाथिं बाहायाखै ओंखायनो जों बुंगोन प्रेस मुसाहारिया जेसेबां गावनि गोसोनि बाथ्राखौ बुङा मानो जेबो गैया थ' जिर' बिथांमोना दिनै बिटिआर एकर्डखौ जिर' बुंग्रा दावदै गला बुंग्रा केस होग्रा बिथांमोना दिनै थांनानै गहपुराव जों बानायगोन निसाव बेयाव माबा मोनसे जाबावनांगौ जों बानायगोन होनना बुंदों बेयो टटेलि फेलार आरो टटेलि बेयो मिसलिया बाथ्रा आं दिनै धोनस्रि समष्टिनि जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै आं बेखौ बुंबाय जौगानायनि बिथिङाव जुदि प्रेस मुसाहारिया जुदि हिसाब लुबैदोंब्ला जों होनो हायो मबेयाव जोङो टयलेट बाहायदों मबेयाव नोङो साप'ज
नों नोलोबारि ओनसोलाव आं नोलोबारिनि बोरिगावआव नों नाय मडेल कलेज सोर गायसनखो दिनै बोरिगावआवनो दिनै इउनिभारसिटि जानो थांगासिनो दोङो बेखौ सोर बानायदों इउपिपिएलआसो बानायदों दिनै बेयाव माने अडिटोरियाम जाबाय नोलोबारियाव बेखौ सोर बानायखो इउपिपिएलआसो बानायदों बिनि सिगां पिपिएफआ बेयाव नोलोबारियाव मा मावदोंमोन बेखौ प्रिन्स मुसाहारिया बुंना हो बेयाव मडेल टयलेट जादों बाथौ आश्रमाव दिनै बाइबेल कलेजाव बाउन्डारि वाल जादों बेखौ सोर मावदोंमोन प्रिन्स मुसाहारिया बुंना हो दा सिगाङाव जेसेबां मावदोंमोन खिन्थु दिनै इउपिपिएलआव फैनाय लोगो लोगो हमलथ' जाहा एमसिएलए गैया जाहा जेबो गैया एमएलएबो जाहा गैया अब्लाबो दिनै प्रमद बर' सरकारा जिनोखि समान नोजोरजों गासैखौबो नायदों बे हिसाबै जोंनियाव गोबां जौगानाया फैदों आरो मोनफ्रोमबो दिगाव मोनफ्रोमबो पिसिडिसिआव मोनसे नङा मोननै नङा मोनथाम बेबायदि खामानिया मोनफ्रोमावबो जादों आं बेखौ गेरेन्टियै बुंनो हायो